हेल' सोनापwr नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सोनापwr आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाबा गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे ओमफ्राय लोगोसे बेखौ दाबाव ओमफ्राय आंबो दिनैहाय मा मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय इन्टारेस्ट खालामनो हाया नाजानोसै आंबो मादैयाबो तो बिदिब्ला सोनापwr भिडिअखौ जागायलांसैलाय आंनाथ' भिडिअआ बेनोसै संनाय खावनाय जानाय ओमफ्राय दखानाव एसे मालाबा देखायनाय थांनाय फैनाय बेनोसै बेखौनो अन्नानै नायसाबलांबायलायबानो जाबाय अन्नानै नोंथांमोनहा ओमफ्राय नै मादैया फुंनिफ्रायनो खामानि गेस दोनग्राखौ आराम मानजिबाय आं दानि जुगाव लोगोफोर नैबेखौ एसे फुगारबावनोसै दानि जुगाव लोगोफोर थाखाखौ मेरला मोनोनो ओमफ्राय मानसिखौसो मोना खामानि दामानि मावनो थाखा फैसा मेरलाबाबो रुवाथि लानो हाबाबो दाहोना लानो हाबाबो रुवाथि दाहोना मोनला दानि जुगाव खम जारला हाजिरा सासे नागिरबाबो मोनखाया सयथिबो गामियावनो होन टाउनावनो होन एखे सोनापwr आं मावलांबाय थानोसै नायबाय थादो आखाइ थाइसेजों मावजाया नालाय एसे मोजां मावलांसां गेस दोनग्राखौ जि मोजां मानजिबाय आं दिनै सोनापwr नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय मादैना ओंख्रिया नै खांख्राइ दंबावोमोन ना खांख्राइजों आरो मैथाजों बाथोन संबाय बानलु बाथोन माय फेभारिट दालि जहल दालियाव बानलु गोलाव नै मादैया बरिया खांख्राइखौ मोनसे जाग्रोसै गोथावथार सोनापwr हाखु दाखुथार जानाया सावरायनो टाइम मोनजायाखै सोनापwrहाय आंहा कमेन्ट रिप्लाइ खालामनो टाइम मोनथाराखै जा बेस्थ' गाज्रि दामोन दे सोनापwr दे खिन्थु नायो कमेन्ट नायाबानो थानो हाया आङो नायो ओमफ्राय मोजां कमेन्ट हरो मोजाङानो ओमफ्राय आं खिन्थु रिप्लाइ हरनो टाइमखौनो मोना फैनानैबो जि मेंफैयोना फैनायानो 8:30 जाफैखानोसै आरो संनाय खावनाय बेस्थ' जाफैनोसै बानलु बाथोन अन्थाव आंनि भिउवार्स बिथांमोना आंनाव जि मार्केट बानायफैदों बाजार बानायफैदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर सोनापwr गावदां लोक्षिफोर सुन्दुरिफोर आंनाव माबा जोमग्रा दखना लांफैनायनि थाखाय बिदिनो लांफैबाय था
आं माने एफा गोथाव मोनसै बानलु बाथोनखौ kagkray बानलु बस'ना होदोंमोनलां बानलु गोरान जा दखानाव बाजै फैदों बिहामजो फैदों दख'ना लानो मा लाखो बोरो आंनाव लाबोआखैनो बाजैया बिराद फाग्लिखा हारसा हौवानाव लाना ओमफ्राय आंखौ नायनो फैबावबाय खम जारलाहाय बेखायनोथ' ओमफ्राय हा दख'नाखौ हारसानाव लाबाय ओमफ्राय आंखौ नायफैबाय मा जाखो बे आयुहा खम जारला नालाय बाजैयानो आंनाव लाबावा खम जारला आरो बिहामजाबा मा लाना फैखो खम जारलाहाय आयै हारसा हौवानावसो दाम गोसा लाबोबायनो मा होनबावनांगौ जाखो बेखायनो नोङो हारसा हौवानाव लायबाय दामा खोन्थालाय दामा खोनासंनो आं हारसा हौवानिफ्राय नोंखौ लाबोदों बेसेबां रां हालाहाय बेखौ जोमबावनोसै नोंखौ दे 150 मा 150 थाखानि जोमग्रानो आं बाखायो 100 लायना फै 100 लायफै रिना गावनो 150 थाखानो थाल्ला लेखा बिलाइबानो खरं खथं जालाबायनो आरो औवा जोमगोन नोङो औवा जोमगोन सान्दुंजों आवलिजोबगोन बे जोंना बाजैयाबो जि फाग्लिखा रिना जोंनि 100खौ लायना होफैहाय गावहा माबा एकदम मलार बायदि लाना फैबाय मोजां बाजै मोजां आं ओरैसो होनदों मोजां 150 जामनानै थानायनि बावगोन बेखौ ना मोजां जादों बाजै मोजां जादों गाज्रि जायाखै आरो सोरबा लांफैनो गोसोबा लांफै क'क्राझाराव 150 मेरला जोमग्रा दे द' लांद' गांसे आरो नोहाय इन्दि जि लांदो होननाया बिहामजोआ मानला दा लानोसै बेखौ लानोसै दाखानि जादों जोंना दे मा डिजाइन आंनाव दामखौ बारा लामारो मारै लादो दे मा बार गांसे दख'ना लालाय जोमग्रा लालाय लादो दुर्गा फुजानि आयौ थैगोनसो लाना फैनानै थगायखो ना माखो फाग्लियालाय लादो बे आकाशखौ मोजां नुदों मिनो ओरैनो लाय इधर देखो तो इधर नै नुखाबाय नोंखौबो लादो जामलाय बेखौनो मोजां नुदों थाइथाम थागोन जों थाइनैल' आंनाव बारा जाथियानो जायो जाथियां खुरोनो जाथिया जायो खुरमाया खुरो होननायखौ मिन्थिना मिन्थिया फाग्लिया देलाय मांग्रिया सथिना देलाय मांग्रि देलायाबा जायो नामा ना जिलाफे लाबाय जोंहा दिनै दुर्गा फुजानि नामाव एडभान्स बुरजा जादो रिना जादो जाबानो जायो जिलाफेनो मुलाफि जानानै फाननाया मिथिया
बेखौ लादो बेखौ नैहाय जोंहा फुजानि शपिं खालामदों जोंहा फुजानि शपिंआनो कुर्ति ना कुर्तानो बेखौसो बायलाबायबायहाय सैमा होनो ना सैमि होनो कुर्ता ना कुर्ति बेवा दाम्बल लोगोफोरनो बेखौ लानो सानदोंमोन मा जायो नायसै हाय बोलो कम मोनो बोलो हम लोग तो हर साल में इस दुकान में आता है इसीलिए कम में देता है लोकेशन किधर है बोलो गुनगुन बस स्टैंड गुनगुन बस स्टैंड का आकाशवाणी मोड़ हाँ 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 वहाँ पे पहुँच जाओ लेडीज का सब मिल जाएगा वैरायटी तो हो गया ना अभी बाय हाय फिसाजानो बेखौ माबा खालामबायमोन नै दामानो बिराद गोबां होनदों आरो मादैया फैसा गैया इमान दामाव होनो नैबेखौ लादो मा नैबेखौ हेबाला लायलो बेहाय लोगोफोर आंहा फुजानि नामाव नैबेखौ लानो सानदोंमोन मा जायो नायनोसै दा मादैयाबो दाना कुर्ता ना कुर्ति बेखौसो गानो